जय बाबा गौरिया जतनों खुलुमखा सबको नमस्कार। आज मैंने बाबा गौरिया को पूजा करने के लिए फूल ये सब लेके आया था। बाबा गौरिया साल में एक ही बार आता है, उसको मैं बाबा गौरिया को पूजा करेगा। अभी आं दिनै बाबा गौरियानो पूजा खायनाय बोसोराव वाइसे फायमोनिबा बाबानो आं दिनै पूजा खायनाय बांसायखौ थांगै जाति सौगै मायाफानो पारागो आं तंमायाफानो आं बैनि फादार हास्तेखौ तंगैफानो आं दिनै बाबानो पालायनाय चिनि कालचार आं पालायगै थांनाय आं हानबांगै ताबक बैसुदिनो आं जाति सौगुति दगला मारागो खंखासिगो हानबागिनो आं जत्त ताखु बुखु रनौनोबो आं साजागो जों जे जागा फानो दं थोंहाय फैनो चिनि खायथाय चिनि पालायथाय चिनि आमनो जत्तनो मा पालायलायनाय हानबागै आं दिनै हारि बैसु मा बैसु नां बाबानि मंगतैखे मायमी कथार जागै दै तोकोगै कथार खाय केर कथार कबै खायगै आं बाबानि मंगतैखे जाति सौगु दै बाबानो जे आं चुगमानि दुकाते कंसाबाय मोनबाते कंसाबायखे आं बाबानो जाति सौजागा आं दिनै बाबानि बाता खुमाला सुगै दंगु दै तोकोगै कथार खायगै आं दिनै बाबानि मंगतैखे खुमाला सुगै दङ बाबानो कारो गानि बांगै बोसोराव वाइसा फायमानोबा बाबानो पालाय गाननांगोसों हानबागैनो आं दिनै बाबानि बांगै खुं सुगै दंगु खुत्रा खुमाला निजे बाबानो सामानि दंगेसि बाबाबो संनो रनाय हानबागै आं दिनै बाबानि मंगतैखे दै तोकोगै कथार खायै कबै कथार खायगै आं दिनै बाबानि बसकांगो थांगै सौगै मायाफानो आं फादार हास्तेखौ तंगैफानो आं दिनै बाबानि फटो तंजामाबा आं बाबायखे बाबानो दिनै बाबानि मंगतैखे जाति सौजागो दै हा दै दफारावनो चिनि तिप्रा साराव चिनि दफाराव गंथाय बारारम जत्तनो काहाम खोरों तंनो बायजादि हिनै हाया साया आंग्या कारै मायबा खबर बारे रैकलां जादि हे आं बाबानि थानि दिनै खुनुमो सानो दै सुरिगै दियायगै बाबानो दै ताखुब्रक दै बुखुरावनो रावबो सानबाय जादि दै चिनि हानि बागैबा आं बाबानि थानि खुनुमै सानजागो चिनि हानो दायति दायति गिफिलै मारा जासिदि हिनै बाबानि थानि आं हानि बागै खुनुमै सानजागो दै चिनि दफारावनोबो दायति दायतिनो फियक जासिदि बैनि दफानि बर'रावबाय साताव पिताव खायजागै सेक जागै चाजागै तंमानो चिनि बर'नो मन्त्रि जोंसोथों जेसपानो कटर कटर चिनि बर'नो नोंसों दायति मानो जासिदि हिनै आं दिनै बाबानि थानिगो खुब कथार खालायै बह कथार खायगै मंसा जाया तै नुया कारै आं दिनै बाबानि थानि बाबानो खुमाला बावगै आं बाबानि थानि खुनुमै सानजागो चिनि हानो दायति मानो जासिदि हिनै दै चिनि ताखुक बुकुक जत्तनो हानि बेसाद तिप्रा सारावनोबो काहाम खोरों तंनो बायजादि हिनै आं बाबानि थानिगो सानजागो दै आंनि न'खराव ताखुक बुकुराव नो जत्तोनो आंनि बुफायं आंनि बुवाइजो आंनि बयंसा जत्तोनो आंनि काका काकि ततै मामा मामि जत्तोनो आंनि बुफायं ते आंनि आमा बाबा समन जत्तो आंनि ताखुक बुकु ते हानि चिनि तिप्रा हानि बर'राव चिनि दफाराव चिनि तिप्रा साराव गंथाय बारा चाखैसानायरावनोबो आं जत्तोनो काहाम खोरोंखौ तंनो बायजादि हिनै जत्तो ताखुक बुकुरावनो काहाम खोरोंखौ तंनो बायजादि हिनै आं दिनै बाबानि थानिगो दियायगै सानो खुनुमो दै चिनि हानो बागैबो दायति मानो जादि हिनै आं दिनै बाबानो जे आं चुगजामानि दुकाते कंसाबाय मोनबाते कंसाबायखे आं बाबानो कहंगै दिनै जाति सौगै हानि बागै आं सानो दै आंनि ताखुक बुकुरावनि बागैबो आं सानो जत्तोनो काहाम खोरों तंनो बायजादि हिनै कलंको साकरैखे दना दशा करैखे वालाय कायजा करैखे जत्तो ताखुक बुकु मिलायगै तंनो बायजादि हिनै आं दिनै बाबानि थानिगो सानजागो मायबा खबर धन सम्पद
तबगै galang jadi hinai jang tini baba ni thanigo sanjago ani bagui jotto taku bukurogno no ang koijago daitini chini manthai rokno mano jadi hinai ang tini baba ni thanigo baba ni sati sokjago je ang chukjamani tei tukugui kwthar khaiui ani bagui taku rok tei bukuroni rokbo sanbai jadi chini manthai chini hani bagui jottono khulumui sanbai jadi hingke ang tini baba ni thanigo baba no khulumui sanjajago. Chini manthai rokni bagui jati mano jasidi hinai tei chini dofa roknobo chini dofa hani bwsarokno jottono kaham kwrung tongrok jadi hinai ang tini baba ni thani kwthar khaiui khulumui sanjago baba no. Ani bagui jotto taku bukuroni rokbo sanbai jadi hani bagui jottono khulumui sanbai jadi fatar hasteo tongui phano je jaga phano tongdi hai phano chini manthai ni bagui chwng sanna nangnai ani bagui ang tini fatar hasteo tongui phano baba no tini hani bagui tei ani taku bukuroni bagui ang tini baba no monbati kongsa dokati kongsa bai khum barsajak ang baba no tini bogui jati bwchangui ang tini baba ni thani sanjago. Chabaiya nongbaia kharui tongrok bai jadi hinui ang tini baba ni thani sanjago aswk nang jai baba gari.